Milano electric media rano hambai. Kini moddo koino mara disciplines niti pramot henengai nai. Ang moddo koino mara bisini chairman ani mung Somendra Debarma. Ang kini kaisa resmi toma phaja tamni bagi himani ba kisudin sikang je social media wo je electronic media wo je kaisa sini tipramot ni sakawo sini LAP onime sar ni sakawo je koksil tajangmani je sini tipramot hani je opposition leader LP onime sar ni sakawo je mazara bermani je koksil tajangmani je tipramot hana je birti humani abono जों इलेक्ट्रनिक मीडिया जे भाइरल नुगैनाय जों तंगि मालिया आं निजे व्यक्तिगत चेयरमैन गैनाय मद्द गयना मारा बिसि निगैनाय आं मा फाइका प्रिन्ट मीडिया ओ प्रिन्ट मीडिया नि बिसिंतै नों नि चैनल नि बिसिंतै आं अबनो कक सारनाय बोन आं सानाय जे कायसा चैनल सिनि तिप्रासा दफानि जों जत चैनल सिनि तिप्रासा चैनल जों मादमानि जों बेलेका हामजागो sini joto channel ni bisingtui khaino sini dofana जों खुजोबै कारिमानो joto किछु सब किछु खाइनि गाहाम हामजा खाइनि abo sini electronic media ba sini channel media rong bisingtui khaino sini borokno जों सिसारि मानो डेभलप खानि मानो उन्नति खाइ मानो जेकुनो समस्या नो जों समस्या नो समाधान खानिनि abo borokno bisingtui khaino sini je sini tonggesap sini manthai sini santai sini गोबां जों सरकारनि थानि जे डिप्राइभिं दंमोन जे सिनि नांमा जागा जे मा दंमोन जे सानथाय दंमोन जों बरंनि बिसिंथै खायनो जों मीडिया रंनि बिसिंथै जों सानै मारो अब्लाबो आं जारा मीडिया खाय थांनाय आं अबन कयनाय आं रिक्वेस्ट खायनाय नरक थिगनो मीडिया खायदि कक सादि दफानि बागै सामं थांनाय सिनि तिप्रासा चैनल लगैनाय जों लागिरबो जों मानिया जों ताबो सिनि तिप्रासा चैनल गोबां मा सिनि ताबो तिप्राहा sini जों लोगोसे 15-16 तला तंना सिनि तिप्रासा चैनल नरक नो मानैनो जों बेलेका हानो सिनि भारत आरो लखा बरक जे सिनि आगे जों माया जों गुबुननि दफारनि चैनल तै जों सिनि नांमा जागाव सिनि बरक थंजागै दंमोनि जों सरकारनि दिप्रा मानथाय मायं दंमोनि जों फुनुक जागिया जों साजागिया दाबो सिनि तिप्रासा मीडिया फायनाय सिनि चैनल फायनाय सिनि तिप्रासा जागा जागा लामा काहाम करै न काहाम करै सामुमानिया बियाल सिनि बरक मासाय मांगिया गोबां ममहाय दिप्रा फाय दं नरकनि बिसिंतैनो जों ताबो सिनि साहा तिप्रा सिनि 13 लख 14 लख जों बरक सायमानो बिनि मते जागो गोबांमा डिस्ट्रिक्ट गोबांमा जागो सिनि साहा तिप्रा सिनि बरक दिप्रा दं जों सायमानो अबनि बागैनो आं अबन कयनाय खरसा चैनल सिनि जे तिप्रा मथानो जे तिप्रा मथानो जे बिटिम माने जे जों नुखा जे भाइराल खामिन बसाव आं साया बुनि कबहि सावै साव बुनि कबनि सावंके साबो सा बाबो बनि मीडिया नि बिसिंतैनो बसाखलाय मारनाय मते चैनल बा मते गुबुननि बरकनि बिसिंतै दागि जागैसे आं मा सावनैया बाबोनि रिप्लाय मारनाय आमनि बागिन आं कयनाय तमुन आं साया नि दंखांके बुनि कबहि सावंके न बुनि कबले न खरसा तिप्रासानि बागै दफानि बागै न ताव गाहाम चैनल नगै दंके न बुनि कबले न तांग हामया साजलायबा हाय न खरसा चैनल तांनि न बुनि बागै न बुनि कबै बन हामया साजलाय दंनाबा न आबनि बागै न साबसा नि चैनल बिसिन न साखलाय रेदि मते फना अ चैनल सावो बा मते कुनु बरक मुंनि लगे तंगना अबाहाय बरक बिसिति आं मा सागानि न साखलाय रेदि हाके नि चैनल ताबो बुका हामनाय आं मने खायो आं खाकावो आमनि बागै जों तिप्रा मथनि जे बिटि हुइ दंमानि जेरा तिप्रा मथनो बीजेपी नि बिटि हुनो जों बीजेपी खानियारो गयसे जों लाल मथा हंजागै दं तिप्रा मथांके लाल मथापो तान बागै तिप्रा मथा लाल मथांके सीपीएम नि बररक जे तिप्रा मथा फायनाय आबनि बागै तिप्रा मथाखौ लाल मथा हंजागै दं तिप्रा मथार नेके बाहायके जों तिप्रा मथा जों ताबो बाहायके जों बीजेपी नि बिटि मुङै मानायबा नेके ताबो गोबां मासिनि सिनि जे 13 जना एमएलए सिनि महाराजानि नेतृत्व सिनि बबागरनि नेतृत्व जों ग्रेटर टिब्रालेण्ड सानैनो सिनि कायसन दिमान कायसन लामा सिनि
पार्मानेंट सल्यूशन सिनी एक्जिस्टिंग सार्वाइवल नांगौ सिनी ग्रेटर टिब्रालेन बुबा ग्रानि बिथिंथि सिनी टिब्रामथा संगाजाखा अ जागाव जों सिनी 13 जना एमएलए फाइनाय जों सिनी सारा टिब्राव जों आसल बोसोर जों राजनीति खायमिनि सिनी आंचलिक पार्टीनो जों अपोजिशन पार्टीआव जों मुगियाखौ दिनै सेकेंड लार्जेस्ट पार्टी नि थांमोनि दिनै बीजेपी नो सीपीएम कांग्रेस नो ओवरटेक खायनाय दिनै 2023 जे जों 13 जना एमएलए मामोनि जों बेलायखे खाथातों जोंनि सारा टिब्रानि सिनी 13 लाख 14 लाख बरक जों तेबसे खाथातों सोना नांगौ अ जागाव सिनी दिनै हाय जराव गासे चेनेल सिनी जे सिनी एलपी सिनी अनिमेल सारनो जे बिरोधी दलनि नेता गैनाय जे बिरोधीनि सामतांनि जे सामनि अब बेलगन साया अब गुबुन दफानि बरक से सानान मोजांमानि किन्तु गुबुन दफानि बरक सायाव एसे जों टिब्रा सासे सिनी दफानि बागै जे सामं ताङै दङ जागो जे ताबो अर 90% 80% सिनी बरक थानचाङैनाय सभा खायले सिनी बरक दफानि बागै सिनी बुबा ग्रेन जेते सामं ताङै सिनी मानथाय माने निदि गताव थाङै दङ मुंस्ला सिनी बुबा गर सोंना रनान साइ दङ अ जरा से तिनी गासे चेनेल बुनि कबाय आं बिदि मुं खैबो साया आबनि बागै आं बनो कहनाय रिक्वेस्ट खायनाय जाते आमाय कक्ता साथों बनो साबो सुक्लै रनाय दं आ सुक्लै साबरि बाबरो जाते बुनि कबाय बाहाके माजरा बेजगि दङ बाहाके गासे चेनेल बुनि कबाय हामिया साजगै दंनायबा आंनि बागै बिनि चेनेल सोंबो थानांगौ संगिया बो गासे दफा सोंना जत बरंनो गासे बोलो बोल फान नि मांखना आनि जे वानसमनि आनि वानसमन मतेखे बर निजे सोलो सायाना बुनि कबायनो सोलो सागना नङ वानसगो हायबनो बुनि कबाय बस आबनो जे हामिया साजगै दंमोनि बस ता सारा टिब्रा गनाङैनो आव ताव पिजाजै दङ बिनि कक गासा जे चेनेल सिनी जे टिब्रा मथाना बीजेपी नि बीटी माने जे सिनी एलपी सिनी अनिमेल सारो जे हामिया कक सामनि हामिया माने बतामो जे बिरोधी दलनि नेता गैनाय सिनी जे सिनी पूजा रोग सिनी जे रेगानि बिल मायांगै सामारक कायसा सिनी टिब्रा मथानि बजे सबं बुतो टिब्रा मथानि एमएलए नि कायसा सिनी तेनि रामचंद्र गादी सिनी सारो रंजित बसाका बतो आवतो टिब्रा मथानि इंगि बतो साबले आरो तो किनी बताव सिनी एलपी इंगि तो बिनि बेगदिक बतो तिनी निनि बिरोधी दलनि नेता गैनाय अपोजिशन पार्टीनि लिडार इंगि बसाना नांगिया बोले खरसा टिब्रा मथानि इंगि ब सिनी एमएलए हिसाबै बतो टिब्रा मथानि बरं साका बोले टिब्रा मथानि इंगि तो साबले ब बुनि पार्टीनि इंगि तो साया बोले बुनि पार्टीनि एमएलए इंगि तो साया बोले आबनो बगै अमायरं नां कहनाय आबनो बनो आमाय ता साथों तै कैसा मद्दो गयने मराव फाइनाय कैसा सिनी टिब्रा मथानि वाइस प्रेसिडेंट सिनी अरुण देवरमनि नग सिनी अनिमेल सार फागा सिनी एलपी फाइब्रो बनुखा बाफोर आंनि बिनि जे बनि निउस आं नाय दं बाफोर बाहाय सावका ब दिनै बारा थांनाय जे हामिया रं थांनि नाकिया बन किसु याफरे कावका आव बनि कनि मतेके बस आजा गे हेंगो थिंग बथनि बन थांनि याफरे क्या बन किसे मिसा सोबाखा थिंग आबो जागा सोबाबो बिसिनिया दिनै दंगर हा जागो बोरै बुवा बसा बोथार जागैनाय बे खिगलाय कलां जागै दङ आबरनो के तिनि सो फनै सावपा माहाय इंगा ताई खरकसा बिरोधी दलनि नेता नि थांगांके क्लास 9 सिमिनो परिनाय सि फायनो फकासा बबाहेनि कक्साव इंगा बिनि थानि जे सोरना नाङि दावसो तिनि सिनी सारा त्रिपुरानि सिनी जत सारा त्रिपुरानि सिनी 30-40-45 लक्ष बरक जतनो साइमन सिनी एलओपी सिनी अनिमेल सार जे बिरोधी दलनि नेता नै जे सामं खाय दंमोनि बिनि जे टेलेन्ट बिनि जे सामं अब सारा त्रिपुरानि जतनो सिनी तामो त्रिपुरा सा तामो वानसा जतनो साइमन बिनि जे सामं न विधानसभा जे बबरु जे कप पिसो जे प्रश्न खायो त्रिपुरानि ताव चीफ मिनिस्टर मते से बिनि कक न बिनि प्रश्न न आन्सार नानि मतन बजत करे अमाय जरा से तिनि खरकसा सिनी त्रिपुरा सा चेनेल ngene सिनी त्रिपुरा सा बाय त्रिपुरा सा तिनि हामिया साइ दंगो गुबुन दफानि बरसे किन्तु बनो हामिया सानान दंमोनि गोबां मा पता सामं खाय दंलाय सिनी दफानि बागै सिनी 13 लाख 14 लाखनि बागै त्रिपुरा सान बाय बकक साइ दंमोनि ngo अजराव बहायके बनो यासि सरे बकक साइमा खाबा तिनि अपोजिशन पार्टी ngैनाय कुनु मुंसापनो सामखै ओ पिएसनि दामरक बा निनि आलुनि दामरक रो तैनाय तिनि बिरोधी दलनि नेतानि कक्ति से हैनाय आ पिएसनि दामदा कतरखौ आलुनि दामदा कतरखौ ना सिनि दफने बागै जता सिनि नाङै दंमोनि सिनि डिमान्ड सिनि जे डिमान्ड नाङै जे सिनि जे ग्रेटर टिब्रालेन्ड निया सिनि पार्मानेंट सल्यूशन निया सिनि एक्जिस्टिंग सार्वेइवल जों नाङै दंमोनि आबोदा पिएसनि साइ कतर आबो पिएसनि दाम रसा कुसुम जे थाङै दंमोनि सिनि अ हावसै
aborda bini torjagai tini sini tipra motoni sago je kok saga je hamia samani abono belai keno jeng ponnem khayo ang belai keno sajagya bo okok do samani bo rosaina khono sawo bo bini channel phainai bo byaktigoto phainuk jagai nai bo ang je kok samani obo ang samani ang chaya angkha ang bini kok baisi ang ma saka nai bo media phainai bo abono bo onego sinai bo okok ne rosaina khangja sing belai keno chajaknai bini bagai bo kahamunai ni ang wansong ang mone khayo abono bagai no sini tiprasa sini dofa je thanjangui tongmani jaro sini borongna je uroi pore khaini jaga thangui tongmani ang wansogo sini borongka tabuk phano sini borok tabuk kabang jagaro sini borok 500 মিটার 150 কিলোমিটার আমার কই হিমিনাই 1-2 কিলোমিটার হিমিনাই 5 কিলোমিটার হিমিনাই লামারok হাসাল গাড়ি ঘোড়া থানাইनि মতো লাमा কरै निनि रुगिरok फाइनानि थानायनि लामा करै जों वाइ मुरुबाय बाय रुमा तो गोबां कारेन्ट करै दै काहामान यामा गोबां जागा दंगै दं गोबां जागा बायदि बो सिनि दफनि बागै सामुखलाय दं जागा बो दिनि अमा हायके कक जे साइ दंमोनि सिनि जे तिब्रा मतनि सागो जे कक सिचामनि जे बि टिमनि सामनि अबनो जों जाजा गया बर' फाइनाखान आं जानाय हिनि आं बेलेखन खातावो बेलेखन आं मनाय खायो जे दिनि media rong bisne okok gasaro asok na ham